खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि डिजिटेल चेनेल नोंथांमोनखौ बरायबाय दा आं थांनो नागिरदों आरो बाजाराव थांफिननो नागिरदों मानो होनबा सिलिन्डार गैया बहुद गोबाव जाबाय लायथाराखै बेनिखायनो सिलिन्डारखौ लायनो नागिरदों आरोना बाजाराव जोबोद गोबाव जाबायमोन सिलिन्डार लायथारिया मास मोनथामसो जाबाय आरोना लायथारिया बहुद गोबाव जाबाय माने थाखा फैसायाबो मिलाया नालाय ओंखायनो जोबोद गोबाव जादों दा माने बाजाराव थांनो नागिरदों आरोना दा बाजारनिफ्राय लायनोसै आरोना सिलिन्डारखौ दा नोंथांमोनाबो नायलांदों आंनि भिडिअखौ जोबोद खस्थ' जायो आरोना बनफोरजों संबाय थानो बेनिखायनो आरो सिलिन्डार लायनो थिनबाय माया आइया थिनदों आरोना सिलिन्डार लायनो ओंखायनो फैबाय आरो आंबो बाजाराव लायनो माने जोंनि खाथियावबो दं दखान बेयाव माने सिलिन्डार गैया बाजाराव फैनो गोनां जादों गोजान जाया आरोना बाजाराबो जोंना फैबाय आरो थेवबो बाजाराव लामाफोराबो गाज्रि गोजा बाजाराव फैनायनि उपाय गैया आरोना लोगोफोर फैनांगौ जाबाय खाथियाव दंमोन आरो दखाना माने गैयाना बेनिखायनो बाजारावनो फैनो गोनां जाबाय बाजाराव दखान दंना बाजाराव लांनो फैबाय आरो गोजानबो जायो नालाय बाजारा थेवबो फैनांगौ जाबाय खाथियाव गैयिनि थाखाय उपाय गैया आरो लामाफोराबो गाज्रि गोजा माने सोरबा आलासिफोर फैबा आरो बनजों संनो खस्थ' जायो गेसजों सङाबाथ' माबायाखाना ना थाबनो जानाय रसम गेसखौ लांनो फैदों गेस गैयामोन आरोना मास मोनथाम जाबाय गेस गैयामोन सिलिन्डार गैयामोन आरोना बेनिफ्राय दा लांनो फैदों आरो आलासिफोर फैबा संनो आरो माबानो साहाफोर फुदुंनो खस्थ' जायोना बनजों जोबोद खस्थ' जायो बेनिखायनो सिलिन्डार लांनो फैदों दा सिलिन्डार बा थाबनो जासिगोन आरोना नै लामाफ्रानो मा गाज्रि गोजा नै दाथ' सिलिन्डार गैयानो दाथ' खालि र' फैनायाव दायो दखाननिफ्राय लानानै फैबा आरो मा रसम फैगोन मा मावग्लुङो नालाय साइकेला सिलिन्डार लाना होयोबा गिदिरथारबो ना लामाफ्रानो गाज्रि गोजा नै ट्रेक्टराबो नै लासै थांबाय बोरै खल्दा खल्दि जाजोबदों नै आरो खल्दा खल्दि गोजा नै गागलायनो हायाखै साइकेलखौ लासै थांनांगौ जायो लामाफ्रा गाज्रि गोजा लालै जोंनि बेहाय बारा फिस गैया आरो दफानि गासिनो नुहुरबायानो नै बाजार थिलिखौ दिनै बाजार ज'आ आरोना थारमाने बार लाना बार ज'यो आरो दिनै बाजार गैया दिनै बाजार ज'आ खालि मोननै बाराव बाजार माने मंगलबार आरो शुक्रबार खालिसो बाजार ज'यो बेयाव माने प्लास्टिकबो लांनो हरखादों माने नै बेखाय थांग्रोनि आरोना जों सिदासो नै सिलिन्डार दखनायैनो खुलिदों दा बाजार नुबाय जोङो दा नै बेखाय जाहाफोरनि र' प्लास्टिक लांनो होदों मानिबा प्लास्टिक लांनो होदों मा दखानावबा मोनगोन नागिरगासिनो गाइस माबाखौ दखानखौनो मोनाखै दखाना फैजा मिथिया आरो बेसे नागिरगासिनो दा नै गाइस दखाना मोनबाय नै बेनो दखाना दा नै सुनो हमदों माने माबा आरोना जखायनिसो आरो लासैना दा सेरेब खावनानैसो जायो आरो नाम्बार सावनानैसो मावना बेनो आरो नाम्बार बेनो आरोना दखाना बेयावनो लानोसै आरो ओमफ्राय सिलिन्डार दखाना बैखैजासो दोना गैयाबा दा नायनांगोन आरोना सिलिन्डारखौबो दखानफोरा फिसासो जानायथ' जागा गिदिरथार आरोना गाइस सब फिसासो गोजा आरो दखाना खिन्थु जागाया आरो मार गिदिर गोजा आरोना जागाया गिदिरथार खिन्थु दखानफोरा सब फिसा गोजा नाय बेफोरबायदिनो गोजा आरोना साइजफोरा दखाननिया सुनो हमदों मिटार बायो दादा 30 थाखा हा 1 मिटार 30 थाखा 1 मिटार करि मोनो गाय दा तारमाने गांथाम लाङासै 30 थाखा करि गांथाम लाङासै जोंना हास' हाना लाङासै नै हास'आसै दखानिया অলপ বেছিকৈ দিবা দেই অলপ আগে দিয়া নাই কোনো হয় দেই অঁ তিনিখান নিম অলপ বেছিকৈ আগে দিম একেলগে কিন্তু একেলগে নেদবি চিৰি দি অঁ একেলগে নেদবি অঁ 1 ইঞ্চি হ'লে কথা নাই অলপ বেছি দিয়া আৰু যাম মই এইফালে থাকিম
ইটাহে চাব পাৰিম সমানটো কেনে হৈছে না নাই হয় না এতিয়া চা সমানটো হৈছে না মানে চা ইটা মই আনব লাগব না কি ইফালে আৰু এনেকৈ মিলাই দিয়ক হৈছে नै हासिबाय गाइस केमसिजों हादो तारमाने जाजोब्बाय आरो हासिखांबाय दा दखानिया जाब्बाय आरो नै प्लास्टिकआव सोना हरनो खोथादों आङो प्लास्टिकआव सोना हरसिगोन र' लाबाय नै गाइस जालांसै बे साइकेलाव तारमाने सेन्टारफोर जादों ना गाइस दा थांलायनोसै बै उनखैजा थांलायनोसै नैबेखैजा सिलिन्डारखौ लाहैदोनोसै आरो दखानखौनो बन्द खालामना थांथ'लायबाय दखान दसे खुलिदोंमोन नै नाम्बार दं र' बेयाव फन खालामनि ओइनो सायाव गोजौआव नाम्बार दं र' फन खालामग्रोनि तारमाने गाइस नै फैबायदों आरो ना 2 मिनिट जागोन होनदों माने बबेबा बोरमा हाबदोंनो खाथियावनो दोङो लाबोफैसिगोन नै आरो बे दै उनखैजा मा दैमा दं आरो ना बिराद बे दैमायाव मानसिफोरा दुगैगासिनो दं खायसे दालांबा दं नै बेफोरो नै दैमायानो सब नै दैमायानो गोजा आरोना जोंनि बेखैजा दैमा दोङो नै दलं ओंखायनो दैमा थानायखायनो लामाफोरा बाङाय गाज्रि गोजा मानो होनबा दै जाबा खुरख'जोबलाङो दहायदि खोथैबाय बे लामायाथ' बायदोंमोनसो दैमा दैजोंनो बेनिफ्राय हा खोबाय नालाय बाङाय ददर मदर जाजोबना दं आरो ना हाफोरा गाखा गाखि खलदा खलदि जाजोबना दङ नै नेना थानि आरोना दसे बेयावनो थ'थ'बाय फैयाखै दा फैबा उदिनासो फैबा आरो नै बेनो आरोना दखाना बेनि नै सिङाव दङानो नै बे गंसेबो दिखुना होनदों सिलिन्डार नै सोरबा दोनलांदों खोमा दा नायनोसै आरोना फैग्रोनोसै दखानिया ओइथ' इन्डियानि दा नै गाइस दखाना फैबाय नै बेनो दा नै इन्डियान लांगोन मानो होनोबा सिलिन्डारा इन्डियानसो दा खुलिदोंसै आरो सिलिन्डारखौ दा गाइस सिलिन्डारखौ बोख्लायबाय नै दा चेक खालामना होदोंमोन नै जाबाय लिक जायाखै लिक दंना गैया किमान मान परे ने सिलिन्डाराव सिलिन्डार 1000 एक्सट्रा कालार बांधि दिया दांबा लागोन ना मैं ओजोन आसोथ' बहुद मार गिलिर दङ गाइस दा थांनायावसो मावलांबाय थागोन र' दा लाहैगोन दे दे खाबाय नै गाइस थांफिननो ओंखारदों आरो मोनसे खबर फैलायबाय माने सिंग्रा लांफानांगोन दा नै दखानायावबो थांबाय टिकेट मारिनानै दा माने सिंग्रा दे सिंग्रा लांफानांगोन न'निफ्राय फन हरदों आइया फन हरदों आरो आंखौ दा दखानाव थांनोसै बेखैजा सिंग्रा लाहैदोंसै नुफैबाय गाइस हा दे বনোৱা আছে না নাই দে বনাচোন সোনকালে যাব লাগিব ঘৰত सिंग्रा बानायगासिनो नै गाइस दखानिया माखासे मानि बानायगोन नै बहुद थाइबा ल'लायो आरोना बेयाव सिंग्राया फिसाबो आरो बारा गिदिर नङा आलु ओरै माबा माबि होयो आरोना सिंग्रा नोंथांमोनाथ' बे सिंग्रायाव मा होयो दा बानायगासिनो दखाना सिंग्रा नै सिंग्राखौ लाइन दोनदो गाइस जि बरिया सोंदों आरोना लाइन दोनदो नै आटाफ्रा नै बेखौ बानायगासिनो गाइस दा नै सिंग्रा बानायखांबासो थारमाने हागोन आरोना नै दै जांदों थारमाने जोङो ओरैनो एखे थांनोसै आरोना बेखैजा दा थानानै साइकेलखौ नै बेयाव दोनथ'बाय सिलिन्डारखौ जों दा लांफागोन आरोना जों दा माने फैनानै आरो लांफिनना थानांगोन साइकेलखौ दोनथ'बाय दा माने एखेजारे थांलायनोसै फैफिनलायबाय गाइस नै खावगासिनो दासो नै बा जि होखादोंना नै खावगासिनो दासो गोदौलायदों नै लोगोफोर नाय आबाय साउन्डजों नाय गासैखौबो होखादो खनसे लागैनो बा दासो बरिया गोदौनाय होदो जोबोद गोबाव जाबाय नेनानै जों दाबो नै जायाखैनो खावखाङाखैनो दखाननिफ्रायनो खावखाङाखैनो मथा मथि आधा घन्टा जाबाय गाइस
दाबो खावखाङाखैनो नै जोबोद गोबाव जाबाय आरो नेनानै दाबो नै लांथारगोन आरोना नेनो बेखौ गुदुं गुदुंना आराम जागोन जानो बेयो जाबायानो आरोना मोननाय खेथिखौ हावखांना दोनहरग्रोदो गैला गाइस नै हावखांजोब्बाय दोनहरजोब्बाय बेयाव दा लांनोसै आरोना सेंग्राखौ नै गाइस जोबोद गोबावनि उनाव नै दासो लाबाय नै दा थांनो ओंखारदों दा साइकेलाव नै आलायबाय थ'दो फै थांसै दा फाइनेलि गाइस फैबाय आरो लानानै सिलिन्डारखौबो मार मावदो आरोना साइकेला किलिर जाबाय नालाय सिलिन्डारा ओमफ्राय दाथ' भिडिअआ मोजां जादोंबा लाइक एन्ड साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो नोंथांमोना अननोबा जुदि शेयार खालामना होबानो जाबाय लोगोफोरनो थ' दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाइस